खुलुमबाय लोगोफोर दिनै आं गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअखौ नायनायनि उनावहाय लोगोफोर नोंसोर जेबो आरो गोदान रावनिबो भिडिअ नायनांगौनि गोनांथि गैला आङो जे आयदानि सायाव दिनै रायलायगोन आं बेखौ बिलकुल आं ए टु जेड आं रायलायजोबगोन आं मोनसेबो दोनखोमानाय नङा ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ गोबां मानसिफ्रा जोबजासे नाया माने गेजेरसिनाव नायो आरोना ओंखायनो आं दिनै होनदों जोबजासे नाय ओमफ्राय बिनि उनावहाय गुबुननि भिडिअखौ आं नायनांला आरो आं मानोना थन' आङो मोजाङै बरायनानै खिन्थाखागोन आरो मोनसे बाथ्रा जाहैबाय मा दिनैसिमबो नोंथाङा आंनि चेनेलखौ नायबाय थायो नङा होमबा साबस्क्राइब खालामना लायाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होदो मदद होदो आरो बेल आइकनावबो थुनानै होबो आरोना होमबानो जेब्लानाखि आं भिडिअ खालामगोन अब्लानो नोंथाङानो सिगांग्रो नायनो मोनगोन आरो ओमफ्राय दाना मोनसे बाथ्राबाव आंखौ गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों आरोना आदा साबस्क्राइबारा बेसेबां जाखो मानो दाबो दिन्थिया आं बेखौनो दिनै खिन्थाखानोसै दे क्लियारै आं खिन्थानायदों आंनि साबस्क्राइबारा दासिमबो 2K ल' जादों दे ओंखायनो आं खालामनो हागोन दिन्थिनो 2K मानि मा जायफोर इउटुबार बिसोरथ' मिथिगौ 2K मा बुस्थु दा बाट साधारन फारिफ्राथ' मिथिया आरो ओंखायनो आं खिन्थानायदों मा 2K मानि मा 2000 जनल' साबस्क्राइबार दङ आंनाव दासिमबो मिथिबायना स' बेनिखायनो आं खिन्थानो आङो एसे माने लाजिनाय मोन्दों आरोना आङो खिन्थु आं गोसोआव आंनाव मोनसे जिद दङ आङो 10K जानाय लोगो लोगो एबा 10,000 जन साबस्क्राइबार जानाय लोगो लोगोसो आङो आंनि साबस्क्राइबारखौ आं हाइड खालामनानै एबा दोनखोमानायखौ आं अपेन खालामनानै होगोन एबा खेवनानै होगोन अब्ला गासैबो रायजो राजाफ्रानो आंनि साबस्क्राइबारखौ नायनो हागोन आरो बेखौ आं दिनै स्पस्ट आं खिन्थाखाबाय अननानै आंखौ गाज्रि मोननो नाङा आं खुलुमो आं 10,000 साबस्क्राइबार जानाय लोगो लोगो आङो नोंथांमोननि गेजेराव आं अपेन लानानै फैगोन आरो स' फैदो अब्ला गुबै आयदायाव आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नंगौ बाथ्राया सैथोआनो गोबां मानसिफ्रा दिनै सोंदों नङा होमबा आरे बर'फोरनालाय मानो दासिमबो साबस्क्राइबारफ्रा मिलियन साबस्क्राइबार जायाब्रा नङा होमबा 1 मिलियन साबस्क्राइबार जाया मारै दर्शना मानो जायो जेनेबा हमला नों डिम्पु बरा जाहैबाय मा 2 मिलियन साबस्क्राइबार दङ नङा होमबा ओमफ्राय बिदिनो जाहैबाय मा गोबां माखासे हिन्दीफोरनि नङा होमबा हिन्दीफोरनि 2 मिलियन साबस्क्राइबार 3 मिलियन साबस्क्राइबार 4 मिलियन साबस्क्राइबार 10 मिलियन साबस्क्राइबारसिम दङ गुबुन रावफोरना जेरै हिन्दी एसामिस इंलिसफोरना बाट जोंना बर'फोरना मानो बिदि मिलियन साबस्क्राइबार फैयाब्रा नङा होमबा माबा जेनेबा 4 लाख साबस्क्राइबारल' जायो नङा होमबा 4 लाख साबस्क्राइबार 5 लाख साबस्क्राइबार नङा होमबा 2 लाख साबस्क्राइबार 1 लाख साबस्क्राइबारल' जोंनि बर'फोरनाव मानो जायो बे मोनसे बिराद गिदिर सोंथि नङा होमबा स' बे सोंथिनि फिननायखौ आं दिनै रग' आङो खिन्थालांजोबगोन आं दहायनो खादों आरो गुबुननि भिडिअ नोंथांमोना नायनांगौनि गोनांथि गैला 1 नाम्बार माबाया बिनो 1 नाम्बार प्रब्लेमा बेनो जाहैबाय मा लोगोफोर नों दि दा भिडिअ बानायगासिनो दं दा इभेन आं दा भिडिअ बानायगासिनो दं आंनि भिडिअआ जाहैबाय मा बर'नि स्पेसियेलि नङा होमबा दाना नायदो दाना जोंनि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा बेसेबां माने मबाइलखौ बाहायो दाना नंगौ जोंनियाव गोबां माखासे एन्ड्रइड मबाइल बाहायसै दाना नङा होमबा साख्रिआवला मानसिफोर बुहुद दङ नाथाय ओरैबायदि थाबाय दाना गोबां माखासे साख्रिआवलाफोर मानसिफोर दङ नङा होमबा बिस्राफोर माने साख्रिया मोनदों हय दा मबाइल गिदिर बाहायो बाट मबाइल गिदिरखौ मोजां थुनो रोङा नङा होमबा इउटुबा मा बुस्थु फेसबुकआ मा बुस्थु बारा मिन्थिनो रोङा ना मोजां माने बाहायनो रोङा दाना बिसोरलाय नोंनि चेनेलखौ बोरै साबस्क्राइब खालामनो रोंगोन दाना रोंनाय नङा ना दाना नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनांगौबा बिनि फिसाजो एबा फिसालायासो ना मबाइल थुनानै होनांगोन ना होमबासो ना साबस्क्राइबारा बारा जागोन साबस्क्राइब खालामनो गोरों जागोन दा बिसोरबो लासै ग्रथ जागोन ना मानोना बिसोर बैसो जानाय लोगो लोगोसो बिसोरो माने मबाइलखौ मोनबाय नालाय दाना बाहाय एक्सपिरियेन्सआ खम जाबाय दाना जायफोरनाखि दानि उन्दै गथ'फोर बिसोरथ' नों मा नोंनिफ्राय एक्सपार्टसिन जायो नङा होमबा मबाइल थुनायाव बिमा बिफानि मबाइल नुबाय थानाय नालाय स' बिसोरो थुनायावहाय बिसोरना एक्सपार्टसिन जायोखाय बिसोरो जायफोरनाखि उन्दैफोर नायो बिसोर माने थाब चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो साबस्क्राइब खालामो बेल आइकनाव थुयो बिसोर गोरों दाना बैसो जानाय मानसिफ्रा बेखौ थुनो रोङा ना बाहायबो एसे खम जानानै थाखाबाय दाना होमबा साबस्क्राइबारा बाहायबो डाउन जाखागोन बेजों लोगोसे स्पेसियेलि जोंनि भिडिअआ जाहैबाय मा अनलि बड' रावजों जों बानायो दाना बड' रावजों जों जुदि भिडिअ बानायोबा जोंनि भिडिअखौ सोर नायगोन दाना दे बै मारवालि बाङालि सान्थाल नङा होमबा सावथालफोर जेनेबा असमियाफोर बिसोर दाना जोंनि भिडिअखौ नायगोन नामा नायगोन नायनायजों नङा खारन मानो बुजिया जे दाना बुजियाबा जोंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामना लानानै मा मोनगोन दाना जेबोथ' मोननाय नङा जों बुजिनो थाखायसो माबा मोनसे नलेज मोननो थाखायसो माबा मोनसे गियान रोंनो थाखायसो ना जों गुबुननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बिनिफ्राय जों माबा मोनसे आपडेट मिथियो खोमा होननानै नङा होमबा दाना स्पेसियेलि जोंनि भिडिअखौ दाना सोर नायो कनसेप्टआ क्लियार जाबाय बयनाबो नङा होमबा स्पेसियेलि बर'नि भिडिअखौ गासिबो बर'फ्रासो नायो गुबुनाथ' नाया न'आव टाउन साफा सानै गुबुन हारिफ्रा नायो
जायफोरनाखि बर'जों खाथिया थाफायो ओमफ्राय बर' रावखौ बुजियो स' बिसोर माने बर'फोरखौ बर' चेनेलखौबा सोरबा सोरबा साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो ना जायखौ बुजियो बेल'सो होमबा बेजोंलायबाथ' जों मिलियन साबस्क्राइबार फैनाय नङा नङा होमबा आरो बेजों लोगोसेबो जोंनि गेजेराव ओरैबायदि दङ जों मा नंगौ माने गोबां मबाइल बाहायो बिसोरबो दाना नोंनि भिडिअखौ नायोल' दानाथ' साबस्क्राइब खालामनानै लायाना नङा होमबा सोरबाया साबस्क्राइब खालामो बेलखौ थुना लाया बे आरोना होमबा जेनेबा साबस्क्राइबबो खालामाबा ओरैनो नायबाय थायोल'बा नोंनि साबस्क्राइबारनि अनजिमाया ओरैनो बारायनो निसय बारायनाय नङा ना बेलाय गावनाव थाखागोन ना स' बे मोनसे आरो बयनिबो साननाया मोजां नङा नङा होमबा सोरबा नोंखौ डेभेलप जानो गियो नङा होमबा स' बिदि सानो सोरबा सानो होद बेखौलाय मा साबस्क्राइब खालामना होलाबायब्रा बेखौ साबस्क्राइब खालामनानै जोंहालाय मा मोनो बेहासो माबा मोनसे मोनगोन नङा होमबा स' बेबायदिबो जोंनि गेजेरावहाय गोबां मानसिफोर साननांगौ थाबाय स' बयनिबो गोसोआ रावनाबो समान नङा नालाय स' बे आरो खिन्थु बिसोर बुजिया जे सोरबा सासे जुदि डेभेलप जायोबा बेयो समाजनि थाखाय माबा मोनसे लाबोना होफैनो हागोन बेखौथ' मिथिला बाथ्राया बेनो आरोना ओमफ्राय जाहैबाय मा 2 नाम्बार बाथ्राया जाहैबाय मा हिन्दी आरो एसामिस आरो इंलिश बिथांमोना मानो मिलियन साबस्क्राइबार जायो नङा होमबा बे मोनसे बिराद कुइसनमोन आं बेखौ बुंसै दाना सापस हमनानै आं डिम्पु बर'नि बाथ्राखौ बुंनोसै डिम्पु बर'या जाहैबाय मा जेनेबा एसामिसनि राव बानायो बेयो नङा होमबा ब्लगखौ दाना बेखौ मा अनलि एसामिस जाथियाल' बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो नामा नङा मानोना बिनि चेनेलखौहाय जोंनि बर'फ्राबो साबस्क्राइब खालामो मानोना जों बर'फ्राबो एसामिस बुजियो जों आसामनि थागिबि जाबाय नालाय जों एसामिसखौ मिथियो होमबा जोंबो जेनेबा बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो बिदिनो बाहाय सोर बर'आबो साबस्क्राइब खालामगोन सोरबा बाङालियाबो साबस्क्राइब खालामगोन सोरबा राभा सावथालाबो साबस्क्राइब खालामगोन बिदिनो गुबुन टिउबा लालुं गार' बुहुत माखासे जाथि हारि माहारिफ्राबो एसामिस बुजियो नालाय डिम्पु बर'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होमबा बेनि साबस्क्राइबारालाय मानो मिलियन साबस्क्राइबार जाया जानो निसय जागोन बे आरो थिग बेबायदियैनो हमना लादो जेनेबा हिन्दीनि बाथ्रा आङो जोंनि बर'नि गेजेराव सासे दङ हिसाबै आं बि बयनि बाथ्राखौ बुंनोसै बि बयआ जाहैबाय मा बर'नि फिसा नङा होमबा बिथाङा बाक्सानि दाना बिथाङा जाहैबाय मिलियन साबस्क्राइबार दं बेनाव दा 1 मिलियन बेसेबांबा थांबाय आरोना आं एसे बावदोंबाय बेनि साबस्क्राइबार दा नायदो दाना मानो थाखाय मिलियन थांखो दाना येस बिथाङा जाहैबाय हिन्दीनि बानायो नङा होमबा स' दाना हिन्दी होननाय लोगो लोगोथ' बियो नेसनेलल' जायाना इन्टारनेसनेलबो जायो बेहाय नङा होमबा जेनेबा अल जोंनि इण्डियानि थागिबिफ्राबो बिनि भिडिअखौ नायो बे नङा सोरबा पाकिस्तानियाबो नायगोन सोरबा म्यानमार नायगोन सोरबा बांलादेशनाबो नायगोन जायफोरना खाथि आसि फासियाव जायफोरनाखि हिन्दी लेंगुवेजखौ रायलायो बैफोर हादरफोरनि मानसिफ्राबो बुजियोबा बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन स' होमबा बिनि साबस्क्राइबाराथ' ग्र' जाखागोन ना मिलियन साबस्क्राइबार जाखागोन ना आरो बाथ्राया बे आरो लोगोफोर ओमफ्राय जाहैबाय मा मोनसे लेंगुवेजआ जाहैबाय मा जोंना मा इंलिश नङा होमबा इंलिशआथ' बुंनो थाङोबा जोंहा अल अभार वार्ल्ड नङा होमबा इन्टारनेसनेल बेखौ जोङो रायलायो स' नोङो जुदि इंलिशनि चेनेलफोरना जुदि मोजां कन्टेन्ट लाबोयोब्ला निसय नोंनि माबायाबो चेनेलाबो ग्र' जाखागोन आरो सानसे बे चेनेलाबो मिलियनाव थांगोन स' दाना जोंनि बर'नालाय मानोथो मिलियन जाला नङा होमबा आं दहाय होनखाबाय जों सिंगेल कमिउनिटि जाहैबाय नङा होमबा जायफोर साफा सानै राभाफ्रा बुजियो बिसोर साबस्क्राइब खालामबाय जायफोर साफा सानै गार'फ्रा बुजियो जोंनि बर' रावखौ बिसोर साबस्क्राइब खालामो माने बर'जों आसि फासे थाफाबाय थानाय जायफोर सुबुंफ्रा बर' रावखौ मोजां बुजियो स' बिसोरसो जोंनि बर'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो ना स' बेवहायनो जोंनि माखासे साबस्क्राइबारफ्रा बड' इउटुबार्सफोरनि साबस्क्राइबारफ्रा बा बड' इउटुब चेनेलफोरनि साबस्क्राइबारफ्रा खम जायो आरोना मिलियन थांनो बिराद गोब्राब जायो आरो जुदि थांगोन होननानै बुङोबाबो बुहुत गोबां सम नांगोन बाहाय आरो जोंनि पपुलेसननिबो बाथ्रा फैबाय नङा होमबा बड' कमिउनिटिसनि पपुलेसननिबो बाथ्रा फैगोन बाहाय जोंना जुदि पपुलेसना बारा जायोबासो साबस्क्राइबाराबो लासैनो बारायलांबाय थागोन आरो सानसेयाव जानो हागौ जेनेबा न' डाउट 25-30 बोसोरनि उनाव निसय बर'नि माखासे पपुलेसना जुदि ग्रथ जायोबा बर' रावखौ मोजां मोननानै रायलायग्रा सुबुंफोरनि अनजिमाया जुदि इनक्रिज जालांबाय थायोब्ला निसय सानसे जोंनि बर'नि चेनेलफ्राबो माने मिलियन साबस्क्राइबारखौ मोनगोन आरो बा दहायनो जों मोनसे बाथ्राखौ मोनथिनाया मोजांखा आं दहाय बुंनो बावदों इउटुबाव ओरैबायदि आरोना साबस्क्राइबारनि सायाव बे बारा डिपेन्ड खालामा नोंहा 10K साबस्क्राइबार थाथों 20K साबस्क्राइबार बे नो मेटार मानि सायाव सोनारो दाना मा भिउनि सायावसो सोनारो दै माने इउटुबनि गेजेरजोंहाय माखासे रेभिनिउ माने नोंहा जुदि मोननांगौ जायोबा भिउनि सायावसो बियो डिपेन्ड खालामगोन आरोना साबस्क्राइबारा खमानो जाथों बाट भिउनि सायावसो बियो सोनारगोन आरो दा ओंखायनो जों बेखौबो मिथिना जों बाथ्राया मोजां जेसेबां हायो जों जेनेबा जेनुइन जों कन्टेन्टफोरखौ जों लानानै फैनो हानांगौ जायफोरखौ नायोबा सोरबा सासेनि जिउआव माबा मोनसे थुलुंगा मोनो नामा जायफोर भिडिअखौ नों लाबोयोबा सोरबा सासे सुबुङा बिनिफ्राय सोलोंनो हायो नामा बेफोरबायदि माखासे कन्टेन्टफोरखौ जोङो लानानै फैनांगौ
आरो आंथ' बुंगोन आंनि बांसिन बा आंनि बे चेनेलनि बिटिआर इनफो स्टुडिअनि जिनिखि कन्टेन्टफोर बे कन्टेन्टफ्रा मालाबा आं आल्टु फाल्टु आं कन्टेन्टखौ लानानै फैया जे आं बे कन्टेन्टखौ होनानै जेराव सोरबा सासे सुबुङा माबा मोनसे जिउआव सेन्स लाबोगोन सोलायनाय लाबोगोन आं नैबे मोनसे माने थांखिजोंसो ना बे मोन्दांथिजों लानानैसो आङो नैबे इउटुब चेनेलखौ खुलिदों आरोखि नोंथांमोनहा बाहाय जेबो गोरोन्थि सानो नाङा आरो जोबनायाव आङो नोंथांमोननो बेखौनो खिथाखाबाय नोंथांमोनाथ' क्लियार जाखाबाय आरो आं दहाय सिगाङावनो होनदों बे भिडिअखौ नायनायनि उनावहाय गुबुननि रावबो भिडिअ नायनांला होननानै मानोना आं डिटेलखौ खिथाखाबाय मानि थाखाय जोंनि बर'फोरनाव मिलियन साबसक्राइबार फैया आं निस्सय आं क्लियारिफिकेसनखौ होनो हाबाय आं बेखौ मिजिंथिबाय आरो सोरबा जुदि गोदान चेनेल खुलिदों नङा होमबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदों नोंथांनिखौबो खालामनांगौबा कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आं खालामबाय आरो आंनिखौ खालामदो होमबा आङो लोगो लोगो नोंथांखौ आं खालामना साबसक्राइब खालामनानै होगोन आरोखि स' बेखिनिखौ फोसावदेरबावनानै गोजोन्थों